फाग्ला दैमा जोबोर बारिदों स्पिडाव भुटाननिफ्राय बोहैबोनानै नलबारि सेरजों बोहैलांनाय फाग्ला दैमाया very dangerous river. The water is flowing quite very dangerously. It is very affordable. Water is coming, flowing from the Bhutan country. जोबोर स्पिडाव बोहैबोनाय भुटान हादरनिफ्राय बाक्सा जानानै तामुलपुर जानानै नलबारिजों बोहैलांदों बे फाग्ला दैमाया। सप्तासे अखा हाबाय थानायनि थाखाय गिथाव बाथाव महर लानो हमदों, बारायनो हमदों बे फाग्ला दैमानि दैया। मोसौ फाफ्लि उथिलायदों, गोबां गिथाव बाथाव सोदोब जादों। हरसेनि गेजेरावनो सिलिंखारबो खालामनो हागौ बे दैमाया, बे दैमानि दैया। नाय लोगोफोर, नाय फाग्ला दैमानि दैया माबायदि महर लादों। जोबोर स्पिडाव फैनानै मोसौ फाफ्लि ओंखारदों, गिथाव बाथाव महर लादों, गिथाव बाथाव सोदोबजों बोहैबोदों बे दैमानि दैया।